खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ अरुप कुमार देआ बुंनाय बाथ्रा थामहिनबा बिथाङा जे बुंदोंमोन जे बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय बे समाव बर' हारिया खौसेथि जानांगौ होननानै बाथ्रा बुंदोंमोन दिपेन बर' आरो बे दिपेन बर' बुंनाय बाथ्राखौ लानानै अरुप कुमार देआ बाथ्रा बुंदोंमोन थामहिनबा दिपेन बर' बुंबानो जे बर' हारिया थामहिनबा बर'नि राजखान्थि हान्जाफोरा खौसे जागोन बे नङा होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरिफोरा सोंखारिदों थामहिनबा बिथांखौ खेंफोरथि होदों जे बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि बेरेखा बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों बे समाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारिया गोख्रों बाथ्रा बुंदों बिथाङा जानगाराव थानो खावलायदों अरुप कुमार देखौ गोख्रों बाथ्रा बुंदों जे दिपेन बर'नि बेरेखा थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि बेरेखा बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों बिथां खाम्फा बसुमतारिया बे समाव खाम्फा बसुमतारिया गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों दे नेशनेल लेभेलाव थानाय दाबा नेशनेल पार्टियाव थानाय बर' हारिनि दैदेनगिरिफोर थामहिनबा बर' हारिनि मोनसे समाव हारिखौ थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय बर' हारिनि थाखाय खामानि मावनानै बिएसि बिटिसि आरो बिटिआर मोननो हाबाय जातिनि थाखायनो खामानि मावनानै दिनै बेसिम सफैनो हाबाय दा बिथांमोना रिजनेल पार्टिनिफ्राय बिथांमोना नागारनानै नेशनेल पार्टियाव थांबाय आरो बिथांमोना हारिनि स्वार्थखौ बावगारलांबाय बेयो जोबोदनो दुखुनांथाव बाथ्रा होननानै बुंथिदों बिथां खाम्फा बसुमतारिया आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों जे नेशनेल पार्टियाव थानानै हारिनि बेरेखा बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों बिथां खाम्फा बसुमतारिया आरो बेनि अनगायैबो खाम्फा बसुमतारिया बुंथिबावदों जे नेशनेल लेभेलाव थानाय दैदेनगिरिफोरा बर' हारिनि स्वार्थनि थाखाय बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय बे समाव नेशनेल पार्टियाव थानाय दैदेनगिरिफोरा बेखौ नागारनानै रिजनेल पार्टियाव ओनसोलारि राजखान्थि हान्जाफोराव जगदान जाफैनो थाखाय खावलायदों आरो हारिनि थाखाय बाथ्रा बुंनो हारिनि थाखाय खामानि मावनो थाखाय बे समाव खावलायदों बिथां खाम्फा बसुमतारिया आरो जाय बिथांमोना नेशनेल पार्टियाव थानानै हारिनि बेरेखा बाथ्रा बुंबाय थायो बिथांमोना बेनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों बिथां खाम्फा बसुमतारिया आरो खाम्फा बसुमतारिया गोख्रों बाथ्रा बुंदों जे बे समाव हारिनि बेरेखा खामानि मावग्रा बा खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों बिथां खाम्फा बसुमतारिया आरो बेनि अनगायैबो बिथां खाम्फा बसुमतारिया गोख्रों बाथ्रा बुंदों नेशनेल पार्टियाव थानाय जे दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा हारिनि स्वार्थनि थाखाय बा बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय रिजनेल पार्टियाव फैफिननांगौ होननानै बाथ्रा बुंदों नाथाय बे समाव सोंथि सिखाङो जे जाय बिथांमोना नेशनेल पार्टियाव आथिखालाव बिथांमोना दङ दा बिथांमोना हागोन ना बे समाव हारिनि स्वार्थनि थाखाय नेशनेल पार्टिखौ गारनानै रिजनेल पार्टियाव फैफिनो बे मोनसे गिदिर सोंथि बे समाव हागोन ना बर' हारिनि रैखाथिनि थाखाय बर' हारिनि थामोनथानि थाखाय बड'फानि आद्रा थानाय सिमांफोरखौ मोगथां महर मोनहोनो थाखाय नेशनेल लेभेलाव थानाय दैदेनगिरिफोरा बर' दैदेनगिरिफोरा रिजनेल पार्टियाव फैनानै हारिखौ सिबिनो थाखाय बे मोनसे गिदिर सोंथि जानानै थाबाय बे समाव फैबाय थानाय समावसो मोनथिगोन जे नेशनेल लेभेलाव थानाय दैदेनगिरिफोरा हारिनि स्वार्थनि थाखाय ओनसोलनि रैखाथिनि थाखाय बे समाव गावसोरनि स्वार्थखौ गारनानै बे समाव रिजनेल पार्टियाव फैफिननो हागोन ना हाया बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिगोन आरो जाय बिथांमोना नेशनेल पार्टियाव थानानै बर' हारिनि गांनाय उखैनाय आरो बर' हारिनि थामोनथाखौ बिथांमोना बावगारलांबायब्ला बा लाङोब्ला हारिनि थाखाय सोर खामानि मावगोन बे मोनसे गिदिर सोंथि आरो बे समावनो नेशनेल लेभेलाव थानाय जे दैदेनगिरिफोर बै दैदेनगिरिफोरा रिजनेल पार्टि बे रिजनेल पार्टियाव फैनानै गावनि हारिनि सिबिनाय आरो थामोनथा रैखाथिनि थाखाय फैनानै खामानि मावगोन ना मावा बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिगोन आरो हारिनि सिबिथाया बेसेबां बा हारिनि थाखाय सोर बेसेबां बावसोमगोन फैबाय थानाय समावसो बे मोनथिगोन बे समाव खाम्फा बसुमतारिया बुंनाय बाथ्राखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय गोजोन्थों।
थांनाय 23 आगष्टआव बिटिआरनि इएम अरुकुमार दे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि मुस्रि दिपेन बर' मानगोनां बिथांनि सायावहाय जे माखासे गनायजाथावै बाथ्राखौ बुंबाय बेखौ लानानै जों दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो दुखु फोरमायदों आरो जोङो बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय अरुकुमार दे इएम मानगोनां बिथांखौ गोजानाव थानो थिनदों मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादा जाथि हारि गासैबो बिथिंखौ नायनानै अलखद समाव फारफ्रोमबो बाथ्राफोरखौ स्टाडि खालायनानै बाथ्रा बुङो सम आरो थासारिखौ नायनानै दिनै जोंनि समा बेखौ खावलायदों बा जोंनि समा दिनै रायजो राजा दिनै बेखौ लुगैदों सासे माहारियारि आफादनि दैदेनगिरि हिसाबै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर'आ जोंनि रायजो राजानि गासैबो बिथिंखौ जौगानाय बेखौ नायनानै दिनै मोनसे बिटिआरआव गोजोन लाबोनांगौनि थाखाय आरो जोंनि रांखान्थि सोलोंथाइ बिथिं जोंनि जे राजखान्थि बिथिं जोङो सासे भारतनि नोगोरारि फिसा हिसाबै भारतनि संबिजिरनि गासैखौबो जों इन्जय खालायनांगौनि थाखाय आरो जोङो जोंनि ओनसोलखौ जौगाहोनांगौनि थाखाय जोंनि जे रिजनेल पार्टि फारियै बिटिसिआव दिनैहाय बिटिआरआवहाय इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि दिनैहाय मजबुत हिसाबै दङ बेखौ ज' जानानै इयुननि जेनेरेसनफोरखौ नायनानै बर' हारिखौ गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय जिहेथु खौसेयै माने फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव गोरोबनानै गेलेनांगौ बाथ्राखौ बुंनायावहाय अरुकुमार दे बिटिआरनि इएम बिथाङा काउन्टार होदों दा बेखौ जोङो गनायनो हायाखै दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै दा आं बेखौ खावलायनो नागिरदों बा आपेल खालायनो नागिरदों जाय बिथांमोना दिनै नेशनेल पार्टियाव जोंनि बर'नि माखासे संग्रामनि गेजेरजों फैनाय दैदेनगिरि बिथांमोन दङ बिथांमोना जोंनि गोबाव सम बिथांमोना बर'नि संग्रामावहाय बारसोमनानै गावनि जे बेसेन गोसा समखौ बिथांमोना हगारनानै फैबाय हारिनि थाखाय जाथिनि थाखाय गोबां बिर जोहोलाव बिथांमोनहा दिनै मुंख्लं जालांबाय बै मुंख्लं जानायनि गेजेरजों दिनै जोङो बिएसि बिटिसि आरो बिटिआर मोनफैनो हाबाय सोरजिफैनो हाबाय नाथाय बेबायदि समाव दिनै जातिखौ गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय जोङो साननांगौनि बाथ्राखौसो दिनै लानानै जों सिगां फारसे थांनांगौमोन नाथाय नेशनेल पार्टियाव थानानै बिथांमोना दिनै मोनसे गारांखौ दिनै जोंनि जे माखासे बर'नि जे सोमावसारनाय संग्रामि बेखौ बावगारनो नागिरनाया बेयो दुखुनांथाव बाथ्रा बेनि थाखायनो जायफोर दिनै नेशनेल पार्टियाव थानानै बिथांमोना बाथ्रा बुंबाय थादों बेनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो फैबाय थानाय समाव बर' हारि जाथिखौ आरो ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय जोंनि रांखान्थि बिथिं सामाजिक आरो जोंनि जे ओनसोलखौ जौगाहोनांगौनि थाखाय बर' हारिनि सार्थआव रायजो राजानि सार्थआव बयबो खौसेयै नेशनेल पार्टिखौ एंगारनानै रिजनेल पार्टियाव फैनानै बयबो खामानि मावनांगौ आरो जोंनि जे भारतनि संबिजिरनि गेजेरजों जोंनि जे बर' हारिनि बा ओनसोलनि बिटिआर ओनसोलनि जे थामोनथा रैखाथि आरो जौगानाय आरो जोंनि जे आइडेन्टिटिखौ गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय जों बयबो खामानि मावनांगोन बेनि थाखायनो जों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि माहारियारि आफादनि जे मानिजाथाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' मानगोनां बिथांखौ सोंखारिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिथांखौ जे इनसाल्ट खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना जोंनि जातिनि फारसे खामानि मावनायाव बा इन्टारेस्टआव बिथांमोना बयबो बारसोमफैनांगौ जों बेखौ दिनै जों आपिल खालायदों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।